नोंगौ थारैनो सैथो नोंथांमोना नुनाया नैबे जाथाया मणिपुरनि जाथाय नङा लंथं धरना होनाया जोंनि आसामनिनो गुवाहाटीनि थागिबिफोरा लंथं धरना होदों मानि थाखाय होदों नैबेखौबो दसे उनाव सावरायगासिनो गुवारै स' बाक्सानि सासे इएम एजुकेटिभ मेम्बार घनश्याम दासजों थाफाग्रा सासे मन्टु बर' मुंनि सुबुङा उदालगुरिनि सासे आदाखौ गोब्राब गाज्रि रोखोमै थगायदों आरोना बिथांनो रां होनाय समाव आङो गासिबो एभिडेन्स लाखाजोबदों जेरै बिथाङा चेक लिरनानै होदों चेकआ गांथाम दङ 11 लाख दं 10 लाख दं 9 लाख दङ आरो दलिलावबो ब्लेंक सहियाव सहि होखाजोबदों बिथाङा जे आंखौ गिनाङा आं सासे इएमजों थायो एग्रिकालचार डिपार्टमेन्ट इएमजों थायो आरो निश्चय होनोबो हामार होननानै गावबो बुंनानै लादोंमोन आरो सारजों थानाय हिसाबै जोंबो नुनानै लोगो हमनानै मेगनजों नुनाय हिसाबै जोंबो फोथायनानै जोंबो बेबायदि फैसाखौ जोङो मालायनिफ्राय खाङै खाङै होनाय जादोंमोन 30 लाख थाखानि लबालब देखायनानै ट्रेक्टर होगोन होननायनि मोनसे अजद दिखांनानै थगायनानै बिथाङा 30 लाख थाखा लाना खारदों आरोखि दा अबाव दं नैबेबो नापात्ता आङो नैबेनि फट'खौ थामनेल होगासिनो दे गाइस स' बायसान्सआव नुयोबा नोंथांमोनाबो जाहाथे इनफर्म खालामो नैबे आदानि कन्टेक्ट नाम्बाराव स' जोबोद दुखुनांथाव नैबेदि 30 लाख गाहाम दानि दिनाव 30 लाख गाहाम थाखाया ओरैनो नङा स' सोरबाफोर हमनो हायोबा आरो नुबाय बायबा सोरबाफोर इनफर्म खालामोबा बेनो नगद 1 लाख थाखा जमा होनाय जागोन होननानैबो फोरमायदों बिथां आदाया उदालगुरिना स' सोरबाफोर नुबाय बायोबा दा बिथांखौ क'क्राझार एरियायाव थाहैबाय होननाय खोनादों घनश्याम दासजोंनो इएमजोंनो थायोमोन सिगां दायो गुबुनाव थांना थाहैबाय होननाय खोनादों न'फोरखौबो ताला मारनानै खारलांबाय जाहाथे नैबेयाव थाला स' सोरबाफोर नुयोबा बायसान्सआव आदानो इनफर्म खालाम नैबे थामनेलाव होनाय नाम्बाराव बा आङो नैबे स्क्रिनावबो होना होगोन दा नोंथांमोना जाहाथे इनफर्म खालाम नैबे मन्टु बर' मुंनि सासे लांसुनियाखौ आरो गाइस नोंथांमोननि गेजेराव आङो दा मोनथाम टपिकनि सायाव फैदों दे गाइस आरो बेंटलनि सासे हिन्जावा हालाय हाफाय गाबनांदों गावनि बेग गोमानायनि जाहोनाव खुलुमबाय रायजोफोर आंनि मुङा फुलमनि हाज'वारि आरोना आङो दखान होयोमोन साहा दखान आं साहा दखाननिफ्राय फैनाय समाव आंनि फैसा बेगा लामायाव गबोदों जानो हागौ सोरबाफोर मोनदोंबा आंनो हरफिन अननानै हरफिनथार आं रिकुवेस्ट खालामो आंनि डकुमेन्टस दङ गारि लेखा दङ सना रुफा दंमोन माने सना गोदोनानिबो खोमानिबो आंनो सना रुफाफोरखौ नाङा आंनो डकुमेन्टसखौ मोनफिनबानो जागौमोन प्लिज अननानै सोरबा मोनदोंबा आंनो बे डकुमेन्टसफोरखौ हर गारि लेखाबो दंमोन ओमफ्राय आंनि एटिएम डकुमेन्टसफोर दंलाबायो बेफोरखौ मोनफिनबा आं मोजां जागौमोन हामबायगौमोन आङो जाय मोनदों आंनो हरफिन अननानै आरो बे भिडिअखौ शेयार खालामना जाय मानसिया मोनदों बिनिसिम सहैनाय बायदि आं रिकुवेस्ट खालामो प्लिज मोनदोंबा हरफिन सोरबा आं नाम्बार होगोन आंनि कन्टेक्ट नाम्बार बे नाम्बाराव बुंहरनो हागोन जाय मोनदों प्लिज अननानै आंनो बे डकुमेन्टसफोरखौल' नांगौ सनाफोरखौ नाङा आंनि नाम्बारानो जादों 8822458500 प्लिज अननानै खिन्थाहर जाय मोनदों स' बेगा माब्रै गखो थाल मोनाखै जाहैदों बेगाव फैसा दंमोन आरो गारिनि लेखा भटार आइ कार्ड पान कार्ड एटिएम कार्ड नैफोरबायदि गोबां रोखोमनि मुवा दंमोन होनना बुंनाय जाहैदों जाहाथे मेन डकुमेन्टसफ्रानो गोमाबाय फैसाफोरखौ नाङा सना रुफाखौ नाङा जाहाथे नैबे गावनि डकुमेन्टसफोरखौ मोनफिनजानो हास्थायदों नैबे बेंटलनि सासे आइजोआ स' सोरबाफोर लामाफोराव मोनफ्लांबायबा जाहाथे नैबे आइजोनो गथाय हरफिनगोन फैसा रां रुफाखौ नाङा माने बिनि आइडिफोरखौ मेन डकुमेन्टसफोरखौ नांगौ जाहैदों आरोखि जाहाथे गथायना होफिनो बेखौ गुरै खावलायनाय आंनि तरफनिफ्राय स' दानि दिनाव 30 लाख थाखा होनना बुंबा जानला मोनला नङा
जाहाथे नैबे लांसुनिया मन्टु बर'आबो बायसान्सआव भिडिअफोरखौ नुदोंब्ला जाहाथे गथायना होनो कुसिस खालामो जाहाथे 30 लाख थाखाया ओरैनो नङा बिथांनो जायफोर फैसा होदोंमोन नैबे बिथांमोना नैबे उदालगुरिनि सासे आदाखौ जोबोद प्रेस खालामदों होननाय खोनादों आरोखि स' जोबोद दुखुनांथाव स' दानिया फैदो गुबै आयदायाव स' दहायनि लं थं दरना होनाय जाथाया जाहैबाय गुवाहाटीनि मोनसे जाथाय आरोखि स' एभेक्सन खालामजादों बिथांमोना आसाम पुलिस हाय हाय होनदों नैबेयाव हाइकर्टआ मावनो लानाय खामानिखौ हाइकर्टआ मावखागोनखा नैबे सरकारि हाफोरखौ जाहाथे राजत्व खालामाबो मोनखाया नैबे रावनिबो सम्पति नङा रावनिबो सम्पद नङा नैबेनि सायाव हाजारखि खुद्रिसारबाबो मोननाय नङा सरकारनिफ्राय आरो जेसांखिनि उख्राया मानो नैखौ सरकारनिफ्राय मोनफिननाय नङा सरकारि हाखौ सरकारा सिज खालामखागोन 1000 बोसोर 100 बोसोरानो जा 200 बोसोरानो जा बेनि उनावबाबो सरकारा सिज खालामखागोन स' जाब्रा टाइपनि दै आपडेटा दोननो होनबाबो एसे मुल्यबान मेन टपिकफोरखौनो नोंथांमोननि गेजेराव आङो शेयार खालामना होदों जाहाथे नोंथांमोनाबो बायसान्सआव नैबे मन्टु बर' मुंनि लांसुनियाखौ नुबाय बायोबा बायसान्सआव इनफर्म खालाम थामनेल होनो नाम्बारजों आरो जाहाथे नैबे बेंटलनि सासे आइजोनि बेगफोरखौ सोरबाफोर आंनि साबस्क्राइबार आंनि भिउवार्सफोरा जुदि मोननानै सोरखौबा मोननाय खोनादों नैबेखौ रां रुफा थाखा फैसाखौ नाङा बेनि मेन डकुमेन्ट्स गारि आरसि भटार आइ कार्ड पान कार्ड बेंक पासबुक नैबेफोरखौ बिथांनो नांफिनगौ आरोखि स' सोरबा मोनदोंबा गुरै खावलायनाय जाहाथे नोंथांमोना बिथांनि बेगखौ रिकभार फिदिंना होफिनो रिप्लेस खालामना होफिनो स' रां रुफाखौ नाङाबाबो जागोन नोंथाङा लाखिनो हागोन जाहाथे बिथांनि आइ कार्डफोरखौ न' फारसे दैथायहरो आरोखि स' दोनना फैयो बा रायज्लायना होना फै आरो नैबे आपडेटखौनो होनानै आङो बारा गोलाव बानायदिया जाहाथे नोंथांमोना नायनानै गोजोनबाय जानो हागौ सोरबाफोर जाहाथे नैबेखौबो घनश्याम दासजों थाफाग्रा मन्टु बर'खौ नुयोबा जाहाथे इनफर्म खालामगोन नैबेखौ गुरै खावलायनाय थाबाय स' दिनैनि भिडिअखौ आं नैबेसिमावनो दोनथ'नाय जासिगोन जय हिन्द जय भारत वन्दे मातरम जय बर' हारिनि जय बर' हारिनि बर' राव थांना थाथों बर' राव गेवलांथों बाय बाय